sawo tabo hai borbai thangino greater unity hingi tongo जों बहाय लिदाराव जों मा सिलिनाय दाखौ दै बखौ जों तिप्रा हाने जत आने दफारावनो आं बोखामो दै गोनांखायनो निरं थानो आं गयो प्लिज आं निरं थानो गयो दिनै इनोसेन्ट जेरायरो दिनै बोसाबो दै खासे बुसियारनो बरंनि स्क्राइ मोननाङैनो दिनै नाना जुसु बर अमराव जोंनो तामो खायग्रां थाखा खासेयाने बाङै दिनै हावानो जों दंमाने दं खोमाखा दिनै कोनो आइडेन्टिटि गैखा हनै हजागानि आश्राय मोननो नायसिंखा दं बायसिरि हायसि आबानि बागै अबनो सानानि मोसौ मिडिया दिनै बोसाराव निरव दिनै बोसाराव आं निरव बेलाय बेलाय केना हामबाय मारो पहिला सिगांनि सिमि तब जों दिल्लीनि लारो यासा तब जों ट्रेन स्टेशन जरा तब जरा निरव का खरं तंगै जों लगेरै दंमानि बागै निरवनो बेलाय बेलाय के हामबाय मारो निरवनि माध्यमे दिनै दुख कष्ट जों साहनानै जों सुजुग माखा आबानि बागै निरव निउजमेन रना आं बेलाय बेलाय केना हामबाय मारो ग्रेटा टिपारन माया साजरा निरवनि आयु कल खङै दं तंग निरवनि नखौ मुखं जत्तना का हागरन के तंबाय जों आबानो जों नायो हायसि आबानि बागै थाखाय जों लास्ट कल सानानि मोसौ दिनै बुबाग्रानो ताबक सजराव बन इंटरनेशनल लीडर मामन बागै दिनै तालिका काहाम राजा इंडिया गभर्नमेंट दायरो यहाँ के नों बाताल खैना बाहायके इंडियन है डिमांड खाइमागला मा खामो दिनै विद्युत हाय बार दिनै बरम गना रेवती हाय बर बाहायके इंडियन हनै सबका साथ सबका विकास नै खरंति सामा खामो राजा रंनि जदि आसा हामजा मकरि हाके राजा रंनि आसा वामसा मकरि हाके नों दिनै पाकिस्तान नङै तवै खामो जुदा हाङै तवै खामो इंडियन हनै जे नों डिक्लार